नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर दिनै बाक्सा उदालबारियाव लास्ट नाइट बेनिफ्राय इसोरखौ थेंक इउ होनांसिगोन गाबोननिफ्राय सानथाम गेप दं आरो आं गाबोन गेपाव बाबुखौ नायनो थांगोन गुवाहाटियाव मानो होनबा मैया सानडेमोन बिसोरथ' आंखौ लोगो हमना थांबाय दिनै माने दिनैथ' समबार नालाय दिनै हस्पिटालाव लांबाय आरो माने पार्कियाव देखायग्रोदोंमोन पार्कियाव देखायनानै मोनखादों जे दै जमा जादों किडनियावहाय किडनियाबो एसे बोरैबा जादों बेनिफ्राय अन्थाइ जादों ओंखायनो दा प्राइभेटाव हाखु दाखु लांबाय फैसायाथ' ग्लाम थांखासिगोन बे जेबो नङा मानसिल' हामथों ओमफ्राय दा फैसा दिहुनग्राया रावबो गैखाया मा दांदोल दा माया हस्पिटाल होननानै दंहैयो फैसानि लामा दिहुनग्राया रावबो गैया ओमफ्राय दा आंबो थाखा फैसानि टेनसन बा न'खरखौ नायफिननांगौ ना दिनै बाहेरायाव ओंखारो सोरथो बिदि जागोन नङो दुखु टेनसन प्रब्लेम खैफोदाथ' जाबायानो थाखायो बिदि होननानै खामानि मावालासिनो आगानसे होआबाथ' नों मोनजाखाया रावबोथ' होफैग्रा थाखायाना ओंखायनो आं दिनै बाहेरायाव ओंखारो मावनांगौ जायो आंनि पार्सनेल टेनसनखौथ' बाद होखा दा आंनि फंबाया जि सिटुवेसन दं आं बिराद दुखु मोन्दों ओमफ्राय थेवबो आं गाबोन थांनो मोनसिगोन बिनि थाखाय आं एसेबाबो साननै टाइम होनो हागोन आङो दा लांबाय गुवाहाटियाव दा रिजाल्टआ फैबाय माने किडनिया एसे गाज्रि जादों बायदिखौनो होनखाबाय आरोना ओमफ्राय पाथर जादों दै जमा जानाया जेबो नङा दा किडनि गाज्रि जादों होननायखायसो आं बिराद डाउन जादों जियानो जा डक्टरनि आखायाव दं दा बा इसोरनि आखायाव दङ नोंथांमोना आंनि फंबायनि थाखाय प्रे खालाम जे बाबुआ थाब हामनानै फैयो आंहा सासेल' फंबाय दं बाबा गैया फंबाय आं फंबायनि हिन्जाव मामा फिसा उन्दै दङ ओमफ्राय माल' जोंहा रावबो हौवा मानसि गाहाय गैया दिनै हस्पिटाल होनोबो रावबो गैया जोंना बिदि रावबो नायफिनलायग्रा गैया आंहा आंनि लाइफआव रावबो सहाय खालामग्रा गैखाया दा जेसेबां प्रब्लेम जाया मानो दुखु जाया मानो एग्रिमेन्ट खाखाबाय थांनो हाया दा गेप थानायखायसो माने आं थांनो मोनगोन गेप गैयाबाथ' थांनो मोनखाया खाथिबासो सानाव फैनानै हराव थांफिननांगौ आरो सहाय खालामनो बिदि दाथ' इमान गिदिर खैफोद माने बिराद थानो लुगैदों माने थाला नामा बिदि मोनखाङो उफाय गैया आरोना उफाय गैया ओमफ्राय लोगोफोर मुड अफबाबो सखौथ' खालामखानांसिगोन खालामखानांगोन खारग' खाला आंथ' जानुवारियावसो गगोन उफाय गैया आरोना बिदिनो सखाबाय थानांगोन पार्सनेल टेनसनखौथ' बाद होखादों आंनिखौ आं दा फंबायाल' हामनांगौ बेनिफ्राय लोगोफोर दिनै 31 अक्ट'बर आरोना दिनैनिफ्राय जोंना सानथाम गेप दङ जुरियाबो फुङावनो न'आव थांबाय गाबोन बिनि बिबौ थैनायनि कास दं आरोना ओमफ्राय आंहा दा हस्पिटाल थांनो ओंखारबाय बेनिफ्राय उदालबारिनिफ्राय भालुक दङ सब जोंहा आयंमोननि फिसाज्लामोन दंजोबो नालाय आदा थांफागोन मेडिकेलाव बिदो आंनो थांगोन आदा थांदो ओमफ्राय आब'आ आयं लाहानि फिसाजो खासे आब' बे आंखौ स्कुटिदो इसिम दोनलांनो आरो फैबाय बेबो आं रुमनिफ्राय ओंखारलांबाय दा थांसै जों गुवाहाटि बे जानि आयंनि फिसाजो हि दोनलांसिगोन आरो आंखौ आं दा आदा मोनाव मोनफैबाय आरो मानि फन फैदो जों थाबैनो थांनांगौमोन खिन्थु माने आदाया दिनै इम्परटेन्ट माने रेशन कार्डआव साइन होनांगौ ना मा होनो दिनै लास्ट डेटनो ओमफ्राय खोना थांथारसिगोन आरो दा बाबुखौ अपारेसन खालामसिगोननो दिनै इसोरासो मिथिसिगौ मा जायो थांनोसै आरो दा जायखिजाया ओमफ्राय जों दासो गारि गाखोबाय थांगासिनो दं आरोना मोनफैबाय नै लोगोफोर हस्पिटाल मोनफैबाय आरोना दा 2टा बाजियावनो टाइम होदोंमोन अपारेसन खालामनायनि ओमफ्राय दा बाबुखौ अपारेसन खालामसिगोन जोंनियाव दंजोबो आरो मानसिखौ लांसिगोन अपारेसनाव लांसिगोन बाबुखौ आं थांफागोन आरोना आदा दंफायो आंजों बे गथ'आ उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनफाबाय बिफा दैनि उन्दुना दं बेयावनो दोनथ'बाय